दा बेनि फोरमान जे बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिखौबो इमप्लिमेन्ट खालामनो हाला रायजो राजा बिथांमोननियाव आस्था गैला बिश्वासा गैला जे प्रमद बर'आ बिटिसिखौ धंससो खालामबाय बेखौ मोनजोब्बाय आरो मालाय बे सरकारा दिनै मोजां रोखोम सोलियाखै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रेजेक्ट खालामबाय बिथांमोनहा दिनै भट बिनायनि लामाया गोमाजोब्बाय आइअवाइनि फैसा जानानै दिनै रायजो राजाफोर होसोजागासिनो दङ दिनै मेला नुबाय मबाइलफ्रावनो नुबाय जे आमटेका प्राइमारि बिपिएफ बे ओनसोलाव फैनानै जोङो फोसावदिं मेल खुंफैदों दा बेवहाय फैनानै खोब गोजोननाय मोनबाय रायजो राजाफ्रा मोजाङैनो बाहागो लादों लोगोसे जे फैबाय थानाय बिसायख'थि बेहाय देरहागोना जोंना रोखा खारन बिथांमोननि जे इउपिपिएल जे सरकार बे सरकारा दिनै मोजां रोखोम सोलियाखै रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ रेजेक्ट खालामबाय बिथांमोननि जे मावनाय बिथांमोननि दांनाय बिथांमोननो जे रायजो राजाफोरनो प्रतिश्रुति होनाय बिथांमोना 1% मावनो दिनै होनो हायाखै आरो बिथांमोना बिटिआर सुक्तियाव जायफोर माने दफाफोर लिरनानै लाबोदोंमोन बे मोनसे 1% दिनै मावफुंजायाखै अलरेडि बिथांमोननि गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय जे माखासे होनो जे रादाय होदोंमोन बेखौ इन्डिया गभर्नमेन्टआ थांनाय 2024 दा सोलिबाय थानाय जे जानुवारि दाननि 3 तारिखआव जितु माने हम सेक्रेटारिनि आन्डाराव जे सावरायनाय जादोंमोन बेवहाय गासिबो रेजेक्ट खालामजोब्बाय फिजिबिलिटि गैया होननानै दा बेनि फोरमान जे बिथांमोना दिनै बिटिआर सुक्तिखौबो इमप्लिमेन्ट खालामनो हाला आरो जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाला जोंनि रायजो राजाफोरनो हा हुबो होनो हाला साख्रि बाख्रि होनो हाला कन्ट्रेक्टरनि खामानि दामानिबो होनो हाला दा बेफोरनि थाखाय रायजो राजाफ्रा अलरेडि रेजेक्ट खालामबाय बेखौ जों थांनाय एमपि इलेक्सननिफ्राय नुनो मोनखादों आरो दिनैनि तारिखआव जों नुनो मोनबाय बिथांमोना हाजारखि मोनथाम मोनब्रै दोलो ज' जाया मानो रायजो राजा बिथांमोननियाव आस्था गैला बिश्वासा गैला जे प्रमद बर'आ बिटिसिखौ धंससो खालामबाय बेखौ मोनजोब्बाय आरो मालाय ओंखायनो फैबाय थानाय बे उफ्रा बिसायख'थियाव जोंनि बिजाथि सुद्ध कुमार बसुमतारी गोबांथार भट लाना देरहागोन बिथांमोननि अंखआ दाख्लै फेल जाखानानै दङ बिथांमोना बुंदों 74,000 भट मोननानै देरहागोन दिनै बेवहाय जोङो नायदों टटेल जे भटार्स 2,15,000 दङ 2,15,000आव 50-50 खालामबाबो बेसेबां जायो बिनि अंखखौनो बुजिया बिसोरो दा बेयाव 2,15,000आव खमसे खम 1,80,000 पल जाखागोन 1,80,000खौ 2 लाख खालामाबो 90,000 भट मोननांगोन नङा होमबा 95,000सो भट मोननांगोन दा बिसोर बुंदों 70,000 भट मोनगोन थारमाने बिसोर जेनगोनखौ बुजिखाबाय बेनो रोखा फोरमान मालाय जोङो दिनै हिसाब खालामना मोनदों जों 80,000नि बारा जान माने 90,000 बारहैगोन जोंनि भट मोननाया जों बेखौ हिसाब खालामदों दिनै हादान ओनसोलाव बर' रायजो राजाफ्रा बिपिएफनोनो भट होनोसै बेखौ दिनै थिरां खालामखाबाय मानो होनबा 2025आव बिटिसि इलेक्सन जानो फैगासिनो दङ आरो बे एप्रिल मासाव जाथारगोन जों बेखौ दिनै बुंनो हायो मानो होनोबा थांनाय जे सरकार बे अलरेडि मोनबा बाजेट मोनखांबाय मोनसे सरकारा मोनबानि बारा बाजेट मोना दा ओंखायनो एप्रिलाव जागोन बे रोखा ओंखायनो जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो नाङा एप्रिलाव इलेक्सन जागोन जानजि खाफ्रानानै थादो जोङो बिपिएफखौ सरकाराव लाबोफिनदो नोंथांमोना दलै नगरै भट होनानै जोंनि सायाव बिश्वास लाखि आरो हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव जेबादि मावदों दिनै 4 बोसोराव बिथांमोना बेखौनो दिन्थिनो हायाखै जाख्ल'नायनि बाथ्रा बुंबाय थायो दिनै जों नुबाय प्रमद बर'आ माबादि जाख्ल'दों दिनैहाय भाइरेल जागासिनो दङ नङा होमबा बिथांमोननि माखासे नेताफोरनि आखल आखु बिसिनि आसार खान्थि बिसिनि सभाब सरित्रफ्रा दिनै नुजागासिनो दङ बिसिडिसि चेयारमेननिफ्राय आराम्भ खालामनानै अनेकथा नेता पालि नेताफोरनि बिसिनि बेबहारफ्रा दिनै मबाइल स्क्रिनाव फैजोब्बाय बिनिफ्रायनो फोरमान मोनो जे बिथांमोननि जे कार्यकलाप बेखौ रायजो राजाफ्रा रावबो मोनला बिभिन्न जाथि जनगोष्ठीनिफ्राय खालामनानै दिनै बयबो माने मोजां मोनला बिथांमोनखौ दिनै अरुणादयनि नामावबो थगायनो हानाय लामा गैला दा मोनसे रिजलिउसन लादों दा अरुणादय राननायनि नियमा जाहैबाय मा जोङो डिमान्ड खालामनाय बादियै दा डिसिफ्रा मोनफ्रोमबो पलिं बुथ स्टेसनावसो माने बिनि मिटिङा ग्राम सभा जिराय सोर मोननांगौ मोननाङा बेखौ रायजोफ्रासो सिनायथि खालामगोन जोंनि लागोआव उमुगा फिसायजों दाख्लैसो गारलायदों बेनो होनांगौ जोंनि लागोआव उमुग रान्दि हिनजावा माबा मोनाखै अरुणादय मोनाखै बेनोसो होनांगौ जों लागोआव उमुगा सासे खानि दङ बेंगुरि हिनजाव दङ बेनोसो होनांगौ दा बेफोरबायदि सिलेक्सनखौ राजुहुवा मिटिङावसो खालामनो मोननाय जासिगोन आरो मालाय दा बेवहाय मेम्बार हिसाबै खुनु इउपिपिएलनि थानांगौ बिदि नङा बिपिएफनाबो थानो मोनगोन कंग्रेसआबो थानो मोनगोन बिजेपिआबो थानो मोनगोन भटार पार्टिबाबो थानो मोनगोन दा बे गासिबो पार्टिनि मानसिफोरखौ लानानैसो बे जेनुइन सिलेक्सना जागोन आरो मालाय दा ओंखायनो बिथांमोनहा बे दिनैनि थारिखआव
बे अरुणादयनि फर्म रानलाबायनानै भट बिनायनि लामायाबो गोमालांबाय दा ओंखायनो बिथांमोनहा दिनै भट बिनायनि लामाया गोमाजोब्बाय आइ फैसा जानानै दिनै रायजो राजाफोर होसोजागासिनो दङ दिनै मेला नुबाय मबाइलफ्रावनो नुबाय दिनै मबाइलाव फैसा बिहरनाय न'आ 10,000 होफैबासो दिनै जोंनि न'खरनि फैसाखौ रिलिज खालामगोन बेफोरबायदि गोबां आरोखि कन्ट्रेक्टनि नामावबो बेबायदिनो थाखा बिहरनाय बे दिनै कल रेकर्डिंफ्रा भाइरेल जाजोब्बाय बे मबाइल स्क्रिनाव नुजाजोब्बाय रायजो राजाफोरखौ दिनै माने मोखां होथेनो दिनै सि गोसोम खाथेब्लाबो दिनै खुनु लामा गैला आरो मालाय बिथांमोना जेरेखम जों थांनाय बिटिसि माबा एमपि इलेक्सनाव नुबाय थादों ससमा गोसोम गानहोनाय नङा होमबा थिग बेजों रायजोफोरखौ ससमा गोसोम गानहोनानै दिनै बुरबक खालामनो नागिरबाय थादों बे नंला आरो मालाय बे थुरि गोरानखौ मोसौखौ ससमा हमहोनानै जाहोनाय दिनै बे जुग गैला खिन्थु प्रमद बर'आ खालामनो नागिरबाय थायो राजु नार्जारिया खालामबाय थानो नागिरो दिनै बिथांमोन इउजि ब्रह्म रोनगोरा नार्जारि एबसुनि माखासे नेताफ्रा बे खामानिखौ मावनो नाजादों आरो मालाय मावगासिनो दं जागासिनो दं जों दिल्लीयाव रायज्लायगासिनो दं बिटिआर एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनो जोंखौ खाबु होबावनांगौ बेफोरबायदि बाथ्रा सावरायबाय थादों दिनै 4 बोसोर बारलांबाय एकर्ड दिनै जानाया दिनै स्कुलफ्रा मानो प्रभिन्सियेलाइज जादिया मानो जादिया दिनै नोंथांमोना मानो एनआइटि लाबोनो हादिया दिनै मानो ट्राइबेल इउनिभारसिटिखौ मावनो हादिया दिनै मानो इउएन ब्रह्म दिनै सेन्ट्रेल इउनिभारसिटिया मानो जादिया अर्गानिक इउनिभारसिटिया मानो जादिया स्पर्ट्स इउनिभारसिटिया मानो जादिया दिनै मानो रिजेक्ट खालामजाखो रादाया माबादिमोन नोंथांमोनालाय दिनै बिथांमोना गासिबो गल जाजोब्बाय रायजो राजाफोरखौ दिनै थगायनायनि खुनु लामायानो गैला बिनिखायनो आं खावलायदों रायजो राजाफ्रा दिनै खौसे जानांगौ खुनु नेताफोरजों जों थगायजानो नाङा एबसुनि नेताफोरजों जों थगायजानो नाङा जोङो इउपिपिएलनि नेता उरखाव गोरानिफ्राय आराम्भ खालामनाय प्रमद बर' रोनगोरा नार्जारि दिनै बिथांमोननि आखायाव जों बुरबक जानो नांला जों बयबो रोंगौ रागौ बयबो मिथिजोब्बाय दानि जुगा बिराद स्मार्ट गोदोनि बादि नंला दा ओंखायनो आं खावलायदों जोंनि रायजो राजाफ्रा बुरबक जानो नाङा बे थगायसुला नेताफोरनि आखायाव जों बार थगायजानो नाङा बाथ्रायाव दं नङा होमबा जाय बार थगायजायो बे थगायजाग्रानो थगायजाबाय थायो जोंना बिदि जाबाय थादों नङा होमबा खेबफ्रोमबो इलेक्सनाव जों थगायजागासिनो दं दा ओंखायनो बे थगायजानायनिफ्राय जोङो मुक्ति मोननांगोन रायजो राजा खौसे जा रायजो राजाफ्रा खौसे जानानै फैबाय थानाय उफ्राय बिसायख'थि 2025नि जेनाखि बिसायख'थि बेवहाय जोङो बिथांमोननो जोङो फिननायखौ होनो थाखाय रायजो राजाफ्रा रेडि जादों